रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों किसु भाइरेल जानाय निउज मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय किसु बिबुंथि लाखिनो सानदों। जोंहा दङ बेवहाय अदला प्राइमारि कमिटिनि माखासे प्रेसिडेन्ट बिथांमोन आरो लोगोसे आमजुलि प्राइमारिनि बोसोनगिरि बिथांमोन दङ। जों खौसेयै अदला आरो आमजुलि ज' जानानै जों निउज मिडियानि गेजेरजों जि गोसारनाय थांनाय बारनि जिखुनु निउज मिडियायाव गोसारनाय भाइरेल जानाय गांसो गोरलैनि खोथा बा गांसो गोरानि खोथा बेखौ जोङो जा बुद्धिजिबि बिथांमोन दङ, मेलेमजिबि बिथांमोन दङ, जों निउज मिडियानि गेजेरजों जिखिनि भाइरेल जानाय डिप्युटि चिफनि सारनि सायाव बेखौ जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंहरनो सानदों। दायो आं जोंनिफ्राय जोंनि प्राइमारिनिनो बोसोनगिरि बिथां आं गिलसन मुसाहारि बिथांखौ आं बुंनो खावलायदों। जोंहा गोविन्द सार बिथांखौ जायगा जायगा जोंहा रियन दैमारिया बुंथिलाबायदों गामियाव हाबनो हायाखै, फिसा फिसा गामियाव हाबनो हायाखै, लेक्सारहैनो हायाखै। बे असभ्य मिसाफोरा आरो बे माने बुंनो बे बाथ्राखौ समाया। मानो होनना बुङोब्ला दिनै गोविन्द बसुमतारिया गामि गांखन फित्रा फित्रा हाबनो हादों, मानो होनबा खामानि मावनो देखायनो हादों। बे 20 बोसोर जितु जोंहा रियन दैमारिया थाइजौ गोखै फानदोंमोन, बे थाइजौ गोखै आरो बे बोसोराव फाननो हालिया रायजो राजाया मिथिबाय। आरो मिथिनानै दि गभर्नमेन्टनि जितु खामानिफोरखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दले दले फैनानै इउ पि पि एल आव जयेन जाफैबाय। बेवहाय जोंनि इउ पि पि एल आ भैरबकुन्द समस्तियाव गोविन्द बसुमतारि थांनाया खाटां बेखौ रोखाजों मिथिखाबाय। आरो बुंदों रिहन दैमारिया जे गावगावनि जितु फिसाज्लानि खुरां जे खैथामान खुरांखामोन किसुमान जलफोरनो फैसा होनानै माने जलफ्रा जलनायफ्रा फैसाफ्रा रिहननि फिसाज्लाया हयथ' खोब गोरों गोरा जानो हागौ, हिखित मानसि जानो हागौ, बे लोङाब जानो हागौ जों फोथायो। आरो रिहना बुंदों जे आंनि फिसाज्लाया गोबां गोरों मानसि, खिन्थु रिहननि बायदि फरायनाया जोंनि खाथि खाथियावबो जन्म जाबाय। आंनि न'खराव सासे डक्टरेट दङ, दायो माने कलेजाव लेक्सारार मावबाय थादों। खिन्थु बेखौ बुंनो थाङोब्ला रिहननि फिसाज्लाथ' फरायनाया जोंनि उत्तर ओनसोलाव गैया होनना बुंनो हाया। खिन्थु रिहननि फिसाज्ला आंनि फिसाज्लाया गोबां गोरों होनना बुंनायखाय आं माने अति दुर्भाग्यजोंसो मोनदों। खारन गोरोंआ दायो बर'फ्रा ओंखारबाय आरो ओंखारनायखायनो दिनै जोंनि जिथु राजनितिक पावार बे पावारखौ जों बाहायनानै जोंफोरदि बिभिन्न जाति जनखौ जों सामलायनो हादों। आरो बेखौ जों रोखा मिथिगौ जोंनि बर'नाव। बेनिखायनो जे रिहना जेसेबांनो बिसा खुरां मावाबाबो जों बिनि खुरांखौ लाया, बिथाङा थांलिया। बेनिखायनो बिथाङा जना थानांसिगौ। आरो आं बेखौ बुंनो लुबैदों, जाय मानसिया 20 बोसोर थाइजौ गोथै फाननानै रायजो राजानिफ्राय माने 20 बोसोर एम एल ए जानो हाबाय, नोंथाङा बुजना दलद जदो। मानो होनब्ला नोंथाङा मोनसे मान सनमान होनो गोनां जे गोविन्द बसुमतारिया दिनै गावगावनि साकरि गारनानै जोंनि बर' जातिनि थाखाय 35 बोसोर हाग्रायाव थानानै जे आन्दलन खालामबाय, जे संग्राम खालामबाय, बे संग्रामनि थाखाय दि गोविन्द बसुमतारिखौ माने रिहन बसुमतारिया बेजों कन्टेस्ट खालामनो प्रयजन गैयामोन, माने समायामोन दि गोविन्द बसुमतारिखौ रिहन दैमारिया मान सनमान होनानै बिथाङा दिनै बे इलेक्सननिफ्राय गोजानाव थानांगौमोन। बेनिखायनो रायजो राजाया मिथिगौ। मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादजों लोगोसे जा एनडिबिफ्राबो फैनानै जों खौसे जानानै जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जितु उन्नयननि थाखाय जे आन्दलन खालामनाय 35 बोसोर जे आबसुआव आन्दलन खालामनायमोन, बे आन्दलन खालामनायाव बे जों जे बिभिन्न जोंनि मानसिफ्रा जे जमा जाखागोन खौसे जानानै जोंनि गोविन्द बसुमतारि एबा दुखु केपिटेल लिडारफ्रा फैगासिनो दङ। जेनेबा बेखौ जों बुंनो हालिया, उनाव आरो ओंखारबावगोन। बेखायनो दायो बे खमसे खम 20-30 बोसोरा जायफोरा माने रायजोनि थाखाय खामानि मावनानै हाग्रायाव थानायमोन, बिथांमोन सलायनो जों गोसो गोरबोयै एगारना होसिगौ। बेनिखायनो जायफ्रा दायो आरो नमिनेसन होदों बिथांमोनाबो मान सनमाननि गेजेरजों ओंखारनायासो मोजांमोन। गोविन्दखौ आरो माने उइदाउट कन्टेस्ट बिथांखौ दिनै बर'फ्रा समायो। आं बेखौ बुंनानै फोजोबबाय। दिनै बे खौरांगिरि बा खौरांनि गेजेरजों बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ बयबो आं साबायखर बावदों। आं आमजुलि प्राइमारिनि जानानै आं बेखौनो बुंनो आं हास्थायदों जेन बे 5 बोसोराव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बिटिआर हालामाव बा भैरबकुन्द समस्तियाव जेन जुनेल दैमारि बिथाङा जेबो खामानि मावाखै होननानै बुंदों। बिनि सायाव फंनैसो बाथ्रा आं बुंनो आं हास्थायदों। मावदों मावाखै रायजोआ नुगासिनो दङ।
दा बेनिखाय जेन जुदि जोंनि भैरबखुन्द समस्यायाव जुदि खामानि मावाखैबा जोंनि आमजुलि एरियायाव गोबां बिदिनो गोग्लैसोना थानाय लामाफोरा जोंहा जाबाय थादों आरो लोगोसे जुदि बे जुनेल दैमारिया जुदि खामानि मावनायखौ जुदि नुवाखैमोनब्ला गावनि जितु गामियावनो मोनसे कमिउनिटि हल लुनानै हैबाय जाहा गबिन्द सार बिथांनि गेजेरजों जुदि मावाखैमोनब्ला बिथाङा बै समनिफ्रायनो पिपिएफ हान्जाजों बिथाङा लोब्बा थानानै खामानि मावगासिनो दङमोन नाथाय बे 17 बोसोराव बिथाङा गावनि गामियाव मानो मोनसेबो स्किम मानो हैनो हायासै आं बेनि मोनसे सोंथि आरो गावनि लामाजों बेरायबाय थानाय जितु लामा बेबो सिसि ब्लक जाना थांगासिनो दङ बेखौबो मावबाय थादों अब्ला दिनै बेयाव नुखो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा जुदि खामानिखौ मावाखैमोनब्ला होमबा बेफोर लामाया गावहा बबेथिं बेरायदों आरो नुखो बेयो मावाखै होननानै आरो ओमफ्राय थामथियाव आं बेखौनो बुंनो हास्थायदों जितुनिखि जा सार गबिन्द सार बिथांखौ आलमाजों हिन्जाव गदायनानै दावदै गावनि तिरुसा बा मामफे होनबा जोङो मिथियो बिथाङा बुंदों जेन आलमाजों गोसो थोलायो हिन्जाव गदायनानै बिथाङा बे सारखौ बुंनायनि सिगां गावनि आखलखौ साननानै बिथाङा बुंथोंमोन गावहा मबे आखलाव दङ जुदि गावनि आखलखौ जुदि मिथियाब्ला गुबुनखौ बुंनाया बेहा मोन्थाय गैया आं सानो बिनि गेजेराव बिनि साननाय हनायाव बा लजिक एन्ड फिलसफि नाय मोनसे सोदोबा बिनियाव गैया बेनिखायनो आं बेखौ बुंनो हास्थायदों जेन सिखावासो सिखावखौ नुयो बेनिखायनो बियो जेन आलमा बायदियाव आरो गबिन्द सार बिथांमोनखौ हिन्जाव गदायनानै बुंदों बिथाङा गावनि बेबायदि खोमा बेनिखायनो बियो गावनि बे बाथ्राखौ बुंदों आरो बेवहाय मैगं फानना जाग्रा दुखिया गोरिबमोन होननानै बिथाङा बाथ्रा मोनसे फंसे बुंदों जाय मानसिया राजनितिक हान्जायाव ओंखारो पार्टियाव ओंखारो माबा मोनसे खामानि मावनो सुबिदा मोनो जायानो खामानि मावनो सुबिदा मोनो बेनो मावनायजों लोगोसे न'खरफ्रा डेभेलप जालाङो बेनिखायनो मानसिफोरा बयबो राजखान्थियाव ओंखारो आरो बेखौनो बुंनो आं हास्थायदों जुदि आलमाया सासे गोरिब गुन्द्रानि सासे फिसामोनब्ला अब्ला बै समायाव रिहनाव सासे दंफां बेफार फालांगिमोन बिथाङाबो दंफां बेफार फालांगि गारनानै 20 बोसोर बिथाङा राजत्व खालामनानै एमएलए पद 10 बोसोर मन्त्रि जादों अब्ला बिथाङाबो सासे धनि जादों होमबा बैफोरखौ रुजुना नाहरोब्ला दिनै सोरथो गोरिबमोन सोरथो दुखियामोन अब्ला बिथाङा दिनै उदालगुरि हालामाव एमएलए जानानै बिथाङा गोबां बिदिनो टाउन सहरफ्राव बिल्डिंफोर बनायदों बा बेफोर फैसाया बबेनिमोन दिनै हाग्रामायाव मोनसे बाथ्रा बुंदों जेन गुवाहाटियाव 4 बिघा हाखौ फाननानै हेलिकप्टार सलायगासिनो दङ अब्ला बे फैसाया बबेनिमोन अब्ला जोंनि पाब्लिकफोरनि फैसाखौ लानानै बिथाङा दिनै गोबां गावनि धन सम्पतिखौ उन्नति खालामदों अब्ला दिनै बिथांमोनासो केलेंकारि खालामदों ना जोंनि पिपला केलेंकारि खालामदों बेखौ बिथांमोनानो रुजुना साननानै नायनांगौ दा जोंनि आमजुलि एरियायाव गोबां खामानि सोलिदों गोबां खामानि प्रजेक्टआ जोंहा जाफुंजोब्बाय जेन मावनाय बाथ्राखौ नुनानैबो नुयि बुंनाया बिथांनि थाखाय मिनिंलेस आरो जे जुनेल दैमारि बिथाङा बुंदों गासै बाथ्राखौ बिथाङा हायो बुंनो एटु जे बिथाङा गासै राजनीतिनि फाखाखौ मिथियो नाथाय खुरांजों बुंनो हायो मेलेमजों बिथाङा मावनो हायो नाथाय कर्मकथायै बिथाङा दिनैसिम 17 बोसोराव मोनसेबो गावनि पिपिएफ हान्जानिफ्राय मावनानै बिथाङा मोनसेबो खामानि दिन्थिनो हायाखै आं बेसेबां बुंनानै आं फोजोबबाय गोजोन्थों जोंनि डिपुटिशिपखौ थांनाय बाराव सासे निकुन्ज होननाय दैमारिया निकुन्ज दैमारिनिया बेहा नामा मोननै दोङो सासे प्रिया दैमारि होननानै बुंदों बिथाङा जोंनि डिपुटिशिप मानगोनां डिपुटिशिपखौ जे मोनसे गाज्रि भाषायै बुंदों बे गाज्रि भाषा बुंनायनि थाखाय आं बेखौ दिनै रोखायै आं बुंफिननो नाजादों बे समायाव बेखौ बुंनायनि सिगां गावआ सानग्रोनांगौ जायहा दाय गैया जायहा फाप गैया बेबायदि मानसिया बेखौ बुंनो हायो खिन्थु गावआ जि मा स्टाइलनि मानसि थांनाय बे सिगाङावनो गावनि बिसियानो डाइरेक्ट मिथिखायो ढेकियाजुलि होननाय जायगायाव मोनसे MBBS डक्टर होननानै बियो माबा लानानै बियो साकरि मावहैदोंमोन खिन्थु मानसियाथ' साकरि नङा बियो MBBS डक्टर मालाबाबो नुफेराखै जोङो बेयाव गुबुन हौवाजोंसो बियो लिटिपिटियावसो खालामनानै थाहैबाय थादोंमोन बेखौ जों बुंनो गोसो गैयामोन खिन्थु बे गावआ जे जोंनि मानगोनां डिपुटिशिपनिसिम बे गाज्रि भाषा बुंनायनि थाखाय आं दिनै बेखौनो बुंनो गोनां जादों मानो होनोब्ला बियो बेखौ बुंनो नाङामोन सासे मानगोनां सासे नेहाथ मानसिया बेबायदि बुंनो मिलाया जोंनि डिपुटिशिप सारखौहाय मानो होनब्ला बियो मा रोंगौखाय बेहालाय मा क्वालिफिकेसन दंखाय जेबो क्वालिफिकेसन गैया बेहा मानो होनब्ला बेहा बे मोनसेल' नङा बिनि गावनि सभाब चरित्रखौ बुंनो थाङोब्ला बहुद दोङो जों बुंजोबनो हाया बोहि मोनसेखौ लिरबाबो खिथाब गांसे लिरबाबो बिनि हिस्ट्रिया जोबनो गैया गावनि हुवायानो नुहैथारदों बेखौ आं बुंनायनि खोथा गैया हुवायानो प्रमान होगोन ढेकियाजुलियाव
मोनसे कम्पानियाव खामानि टि गार्डेनाव हस्पिटालाव MBBS डक्टर होननानै बियो खामानि मावहैदों खिन्थु बे MBBS मालाबाबो फरायनाय नुवाखै आङो बिनि थाखाय आङो बांद्राय गोलाव बुंला बेसांखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनो गोनांखौ एसेयावनो दोनथ'बाय